Hello everyone, खुलुमबाय बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो सान्दुं गोसाथार, ओमफ्राय हासबेन्डखौ नेगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै। ओंखाम उखैबाय आरोना, मुनुआबो बिराद ओंखाम उखैबायनो। ना मुनु? भुक लागिल मुनु? माम खाबि? खां आरोना मिनुत' हासबेन्डखौ नेगासिनोमोन, मोनफैथ'वाखैनो, ओमफ्राय जों जाग्रोनोसै, बिराद ओंखाम उखैबाय आरोना। हेलौ मुनु। मुनुखौ गरमखाय नै खानायखौ माबाना होदो, हाना होदो आरोना। हानो माने सैनासो होदो खोमाहाय, सैदो खोमा। होमबा नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम। मा फादा नंदे मुनु? दा बहाय थादे मा फादानो? पानी तू कर, तुम्हारा पानी तू। ভাত খাই লওঁ আৰু নাম ন পানী পৰি যাব দেই, পানীটো পৰি যাব হা। মাছ আৰু আলু, ঢেকীয়া ভাজি, এইটো মাছ আৰু আলু। আঞ্জাটো চাব লাগিব দেই, ৰ আঞ্জাটো চালা নাই না। এইটো মাছ গৰম দেই, গৰম মুনু, গৰম আছে, গৰম। লাহে লাহে খাবি দেই। এইটো মাছটো মই কাটাটো পেলাই দিম দেই, তুমি খাই থাকিবা। এইটো কাটাটো পেলাই দিলোঁ, এইটো মাছ। মাছো খা, ভাতো খা, খা খাই থাক। এই লগৰখিনি খাবি দে आगे मुनु। ओंखाम जागोन मुनु? जागोन। आंबो जानोसै दै। न'आवनो रावबो गैथ'वा लोगोफोर, ओमफ्राय बिराद गोबाव नेबाय, ओमफ्राय दा बेलासिलायनोसै आरोना। ओंखायनो जोङो मुनुजों आंजों जाग्रोनो नागिरबाय आरोना। टेस्टि ना? गरम। मासटु खा मुनु। Mas. दुगैया मुनुखौ खुगा सुना हर होनदां, दहायसो दुगैखांबाय एसे आगोलाव। हासबेन्डआ मोनफैबाय आरोना लोगोफोर, दुगैगासिनो। मुनु बेनो। लायदि सङैलाय मेथाइखौ नुनायखाय। ओंखाम जाखांदो दासो, दसे उनाव जादे मुनु। फाय এটি কি হয়? এটি কি হয়? কণী? गोलिबा बायगोन मुनु। दावदैखौ होआखै, आं लाबाय दावदैखौ। दिंखियानो खम जादों खोमा, दिंखिया खम जादों खोमा। आङो लोगोफोर माने जोंथ' मुनुजों आंजों जाखांबायमोन नालाय, ओमफ्राय हासबेन्डआ दासो मोनफैनानै माने दुगैखांबाय, ओमफ्राय दावदै लाबोफादोंमोन नालाय, ओमफ्राय आङो दिंखियाखौ दावदैजों जाबाथाय माने साबसिन जायो नालाय, ओमफ्राय आङो दावदै दैनै होनानै दिंखियाखौ माने एवफिनना होबाय आरोना। दावदै दैनै एवफिननानै माने दिंखियाखौ होना होबाय आरोना। जाबाय। जाबाय था जाबाय। फैद'। ओइ बांद्राय जागोन नोंनो ना, एसे दोननि ना? एसेल' आंनो।
जोंना गोथाव जादों दा बन्द' खालामहरदे बन्द' नायहैनो आङो मबाइलाव लांदो बन्द' खालामनो बावनाङा दा दैया नै लोगोफोर ना गोरान फोरानगासिनो जोंहा दासो होदो ना ख्राव ख्राव होनदो सान्दुङावबो होदोंमोन ना दासो आङो ओमफ्राय दा अरनि थुङा होगासिनो अर होगासिनो माने ना फिथिख्रि अर होबासो मोदोमोबा मोदोमबायानो दा बाथोन देना जानांगोन दा हराव एसे गाबोन देसिगोन आं नाफाम देनो नागिरदों लोगोफोर इखो जोंहा बुरजायानो नाया एकदम नाफाम हासुंबोसे जायो बे खै हासुं जायो देनानै दोननोसै आरोना हो आरो दंबावो नै लोगोफोर गासिखौबो नाफाम देजोबगोन नामा इफोरखो गासिबखौबो नाफाम देगोन ना नैखिनिखौल' देनो लोङा दे इसा लोंनाय नङा किबा आमलेट सेन्देलखौ मामाखौ दासो उन्दुना होदोंमोन देङाखैनो मानसियानो बेलासिबायना लोगोफोर ओमफ्राय मुनुआबो दासो सिखारखादों नालाय दाउदैखौनो एवनानै लाल साहाखौ फुदुंना लाबाय आङो परि যাব दे मुनु চামচটো পৰি যাব পানী খাবি না মুনু दै लोंनो र' लायनि र' आङो